Ini bedor mana Umar aja. Mana oh. Bu, ada nih. Harus kalau nabi dari juga ya, aku ini. Hangai tuyang mana jadi kan? Angkang itu mana kan kayak ngas. Lama kamu thấy này sudah thấy. Lama yang sampai salah itu. Ibu lagi umma Umma sana biye umma. Mau aja. Hei. Oh, salah. Maga parti. Mau di zoom dah thado nih bedor ko ba. Ông lưng lắm. Ba balik. Đứng lại. Rồi. Ok. Rồi, ra lại rồi nhé. Rồi. Dia wujud makan pun nak wujud, nak wujud, balan kan. Wujud. 자, 그 수는 마타도 못 하. Sudah para लोंलाबायनाय खायनो बेफोरखौ जुमाय लोंबा मानसिया बारा थिग जाया नोंखौ आदा अनिल बायदि नुदों बै फिल्मनि आदा अनिलजों एखे नुदों नावलाय
Cuma dekat itu siapa? Oh bener, ada unilजों एखे नुदों नोंखौ बै कमेडिनिया अके जादों दा जानाय लोंनाय नायनायफ्रा अके जादों एकदम अके आंबो मोजां मोनदों जोंनि काटनेबारिनि पार्टि जानायखौ जानानै मोजां मोनदों आं जानो आं सानसेबो मोनलाबाय आं जानो सानसेबो मोनलाबाय फैबाय थानाय समावबो जोङो बेबायदिनो गाजा गोमजायै मोखां नायलायनानै रुजु रुमै जोङो आसा खालामो दा अच्छा Katenabaरि media जों फैदों बे हरगोन बे आइमोना बिहामजोफ्रा थाब खालामनाङा कमेन्ट लाखिलांनांगौ आरो बिटिआरनि सेटेलाइट बयखौबो नुगोन गोजौआव थाखाय दाना बिदिनो सुर खालामनांगौ एसे Moजां मोनदों